खुलुमबाय ख्या फाइनाय 29 तारिख मार्च मासे शनिबार दिन एकता तामानि जराव उदयपुरनि त्रिपुरेश्वरी हायर सेकेंडरी स्कूल ग्राउंड गोमती डिस्ट्रिक्ट टिप्रा मोथा बाय कबकजाक कायचा कतरमा पांडांनाय ओ पांडावा चिनि बुबाग्रा फाइमानजाक फाइनाय दैबो TWF YTF नि जत लीडर्स फाइसक फाइनाय चिनी ओ लोको कुथुम पांडावो गोमती हांकनि जत लोकरनो आं कबकनानि मुसुगु फाइदि जों बुबाग्रा बाय बाक्सा ओ लोको कुथुम पांडावो मानजाक लायनाय दै मानजाक लायवे चिनी हानि अधिकार चिनी पॉलिटिकल राइट्स इकोनॉमिक राइट्स जे बुबाग्रा फाइट खाइ दंमानि न जोंबो लगेरो लायगोन हानि बां जत चिनी YTF नि वारियर्स TWF नि वारियर्स ब्रह्मठानी वारियर्स रोमन कबकनानि मुसुगु निराव गहायनो चिनी बुबाग्रानि जे मेसेज रोमानि चिनी राइट्स नो फाइट खायनानि बागै जे चिनी बुबाग्रा जोंनो दागे मानि नव थाङै गामि थाङै जाते ओ 29 तारिखो त्रिपुरेश्वरी हायर सेकेंडरी स्कूल ग्राउंड उदयपुर जतनो नुखुमथुयै फायलायनानि बागै दै थानसानि मारि फनुनानि बागै फाइबायदि हनै चिनी वारियर्स रंबो मा कबकलायनि हानिबां आं हाय कबकबो गोमती हांकनि जतनो ओ लोको प्रथम पांडावो 20 हइते 25,000 जों अर गेदारिं उङै चिनी थानसानि मारि बोसो कटर चिनी बुबाग्रानि लगेव तं अमस जों फनुलायनि